हेलो लोगोफोर आंनि अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खनसे बरायना लाफिननाय जाबाय आं दंफैयो दिनै चिरां डिस्ट्रिक्टनि रनिकाटा थानानि सिङाव थानाय लाइमुथि गामियावहाय दंफैयो दिनै जाय मानसिया दिनै जायनि न'खराव फैदों बिथांनि न'खरावहाय बर' हारिनि नामावहाय सासेया गिबि मुंख्लं जाजेननाय दङ आरो सासेया बर' हारिनि थाखाय खामानि मावनानै बर' हारिनि थाखाय रायजो राजानि थाखाय खामानि मावनानै बिथाङा दिनै सेन्ट्रेल जेलावहाय दङ दिनैसिमबो उदां जायाखै आं दा दंफैयो बिथांमोननि न' जेमसन नार्जारिनि न'आव दा बिथांनि न'खरनि बिमा बिफा बिथांमोनजों सावरायनानै लाग्रोनि थोदो बिदिब्ला रायलायलांनोसै नोंसोरनि न'खरनि जेल मा नाममोनथाय जेमसन नार्जारिया दिनैहाय जेलावहाय दंहैयो बिनि बारै माबा मोनसे खबरफोर गनायनि बारै खबर मोनदों नामा मादै खबरखौलाय मोनाखै जेबो मोनाखै आं मोनला हामगौ मोनबाय थासै आङो आरो फिसाखौबो आं गजानो लुबैबाय थिखोनानो जोंहा मावनो गैले बोराय बुरैसै जोङो मावनानै जानोबो हालिया बिनि थाखाय आं गाबनो गोसोखां फिसाखौनो आङो सानै गाहाम फिसा थैनाय बिबो थैनायनि समान जाबाय सासेयाबो थैबाय दा बिनिखायनो आङो जा गोसोखाङो आं फिसालाखौनो जोंखौ सोर फुसिबावनाय होननानैहाय गोसोखांबाय थायो आङो जेलनिफ्राय बे मादैनि फिसाज्लाया मालाबाफोर फन हरबाय बायदों नामा ओरैनो रायलायनो मोनदों नामा फन हरनायालाय हरबाय मालाबा हरनो फंबायनो ओमफ्राय आं खोनानो मोना दा बियो बाहेरा ओंखारनो बाहेरायाव थाङो बेयाव मालाबा हरनांबाय बे समाव आं फिसाजो रायलायहरनोबो मोना नै दाखालि खेबसेल' आं रायलायहरनो मोनदों मा होनहरदों सोंहरदों गनायनि एसे माबाफोर खोनादोंना खोनाखै आफा होनना सोंहरदोंमोन आं गनायाखौथ' जेबो खोनाखै निउसाव नुयो आरो दाखालि क'क्राझारावहाय मिथिं जादों होनदोंमोन माबोरै जाखो बियो रायलायनायफ्राबा होननानै बुंहरदों फिसालाया आंजों बिनि बारै आरोबाव दा जोंनि एरियायावहाय सासे आफादनिनो दैदेनगिरि दङमोन लाइमुथि एरियायावहाय बावहाय बे नोंसोरनि समस्थिनिनो EM रनजित बसुमतारी जायखौ बुङो जों बिआर फेरेंगा बिथाङाबो सानसे समाव बर' हारिनि थाखाय नांदोंमोन दिनै BTCनि सासे EM जाबाय नोंसोरनि न'आव मालाबाफोर बिदिनो खबर लाफैफेरनाय गोसो दङ नामा मादै गैया आंनि न'आवथ' फैनानै बियो खेबसेबो खबर लाफैयाखै खबर लाफैयोला आरो जोबोद मोजां मोनगौ आं रंजागौबो आङो दिनैसिमबो गैया खबर लानायनि ओमफ्राय आरो दा मादैनि फिसाज्ला सासेया बे देरसिनमोन नामा सासे गावथारजादों होननाया गावथारजानाया दुइसिन बयनिबो दुइसिनमोन बियो गेजेरमोन आरोखि ओमफ्राय बियो ओरैनो बबे जायगायाव गावथारजाया बियो आवदाङावहाय बिनि एरियायाव हरैनो थायोमोन दा बिसोर जायफ्रा आफादनि बर' हारिनि थाखाय नांनानै बिथांमोना गावथारजानाय बा मुंख्लं जानायफोर बिसोरनो थाखाय दिनै इन्डिया गभर्नमेन्टआ 5 लाख करि मोनसे होनायनि खोथा होनदोंमोन दा बेफोरखौ मालाबा मोनबाय नामा मोनाखै गरसेबो मोनाखै हरनाखै हरनो खोमा सानो जोङो गोसोआवहाय गैया हरना दिनैसिमबो मोना फिसा थैनायनिबो मोना जेहेल जानायनिबो मोना होमब्ला जों माब्रै संसार जानाय जों बोरायबाय बुरैबाय देहा गैले जोंहा बेखौनो जोङो आसा जानानै थायो जोङो गैया मोना फेरेंगाया खनायसे हरनाय होननानै बुंबाय गले गैया हरना जोङो ओरैनो दा मादै जिहेथु आरोबाव जे सासे जियाल' थानाय बिबो दिनैहाय बर' हारिनि थाखायनो जियाल' दंहैयो बियो दिनैहाय जायफ्रा थांनानै थानाय बिसोरनो 4 लाखखौ होदोंमोन अनसुंथाइ बेखौ मोनदोंना मोनाखै बेखौबो मोनाखै बिनि उनावहाय आरोबाव बे जाय मुंख्लं जानाय बेखौबो मोनाखै बेखौबो जेबो गरसेबो हरनाखै जोंनो बेफोरनि बारै दिनै बेफोर नोंसोरनि न'खरनि बा नोंसोरनि फुल डाटाखौ बा फुल एड्रेसखौ मालाबा आफादनि सोद्रोमाफोरा फैनानै लांफैदोंना लांफैयाखैबो लांफैयाखैना मादै
आदसा फेरेंगा मोनाबो ओरैनो मानसि सासेबो थुनहरफेराखै थुनहरखाखै सासेबो थुनहरनाखै आदसा थिगैनो दङ मादे नोंनिसिम हामबायसै आदै दा हमनानै ला प्रमद बर'आ बुंदोंमोन XNDB फोरखौ जोङो डिसबेन्ड जाखांनानै न'नि मानसि बिदा फंबाय बिमा बिफानो जों गथायफैनो हानायानो देरसिन होननानै बुंदों नोंनि फिसाज्लाखौ नोङो नुफेरबायना नोंनि आखायाव मोनफेरबायना जेल मोनाखै दिनैसिमबो मोनाखै दा ओमफ्राय आरो बे 5 लाखनि खोथायावबो बुंबावदों 5 लाख जे अनसुंथाइ मोनसे होदों बेखौ नोंसोरो मोनबाय नामा मोनाखै हा गथसेबो मोनाखै थाइसेबो गैया मोनफेराखै थ' रायजोफोर नोंथांमोना मोनथिखाबाय जानांगौ आदैया माबायदि खोथाखौ होनना बुंदों दिनै जोंनि जाखिनि खुंथायाव थानाय बिथां प्रमद बर' बा रनजित बसुमतारिनि एरियानो गोग्लैयो नोंथांनि समस्थियानो गोग्लैयो बावहाय नोंथांमोना फैनानै रायजो राजानि खोथाखौथ' बाद दोनथ' दसे सम जायफ्रा बर' हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनाय जायफ्रा दिनै जिउ दान होनाय जायफ्रा दिनै जियालाव दंहैयो बिथांमोनखौ नोंथांमोना मोनसे उदां अख्राङाव लाबोनायनि थाखाय मोनसे बेबस्था लायोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो दिनै बिथां आदैमोनानो नाय मादैयानो नाय दिनै बिसोरो गावनि फिसाखौ माला मोनफैगोन गावनि न'आव गावनि बिखायाव माला मोनगोन बेखौ नेनानै दङ दिनैहाय नोंथांमोना खुंथायाव थानानै दिनैसिमबो नोंथांमोना बेफोर न'खराव बे न'खरखौ नाय नोंथांमोना बे न'खरखौ नाय मा अबस्था जानानै दङ बिसोरनि न'खरा दिनै बे सासे जेलाव थानाय गथ'आ जुदि मोनफैयोमोनबाबो दिनैहाय बे एसेब्लाबो खामानि मावनानै एसेब्लाबो मोजां खामानि मावनानै होनो हागौमोन होननानै आं सानो खिन्थु दिनैहाय नोंथांमोना 5 लाखखौबो दिनै बिथांमोननि 4 लाख जिहेथु अनसुंथाइ होदों बेफोरखौबो होनो हायाखै आरोबाव सासे मुंख्लं जानाय दं बिनि नामाबो सिखांदोंना सिखाङाखै आंहा बावहाय मोनसे दाउट जानानै दङ जिहेथु आदैमोना खोथाखौ बुंनो रोङा बे हिसाबै आं माखासे खोथाखौ बुंना होनाय जाबाय आदसा आदै दा जेनेब्ला न'आव आदैमोना रावबोआनो गैला दा नोंसोर सानैल'सो दङ दा आदैजों मादैजोंसोल'नो दङ हिसाबै खामानि मावनाय दांनाय माब्रै ओरैनो या आदि बारिजों जाबाय नांदों फिसाला गेदेराबो बिदेशआव थानांगाबो सासेयाबो गैयिखायनो दा न'आव होमबा नोंसोर सानैल'सो खासै होमबालाय रावबो गैखाला हिनजावाबो बिदेशआव थांनानै थाहैबाय सोरनिया उदयानो सासेया बिदेशआव जेल जानायनियाबो बाहेरावसो खामानि मावना जाहैदों सोर सासेया बिदेशआव थांदों होनदों मादै फिसाला औ गदाया बिनि बिसियाबो बिदेशआवहाय दंहैयो खामानि मावहैबाय आरोखि न'आव गोदाव सोराव जाबायलाय दा बिदेशआव थांनानै मावहैनांगौ गोनां जादों बे जेहेल जानायनि हिनजावा बिसिया जिहेतु नोंनि बिहामजो मादै आंनि बिहामजो जाबाय दा आरो बिहा फिसाजो सासे दं दा बिबौनियावसो थांनानै थाहैदों फिसौफोरखौलाय नायनो लुबैयाखै नामा मादैमोना फैयो दा बिहामजोआलाय फैगोन ना फैया आसा खालामदों बिथांनि बिहामजो न'नि मानसि न'आवनो मोनफैफिनो आं बेखिनिखौ आसा खालामनानै दङ दा आरोबाव फिसाला सासेबो थांबावबाय होनदों नामा खामानि मावनो थांबावबाय बिदेशआव आइथ' दंहैयो बेसे गोबाव जाखो ओरैनो थांनायालाय बावाखै आधा मास जाहैबाय दा आधा मास जाहैबाय आरोखि आदसा बेनिबो केस जादोंमोन नामा केसफोर जादोंमोन नामा बिनि केस गैया ने जेबो केस गैया बिनिया बे जिहेतु जेलाव थांनाय बिनि बे सासेनो मानि केस जादों माबा मोनथामबादि लाबा जौथाफोर दावराव खिथायदों दा बुंदों लामा दिन्थिहैनायनि दाय जादों लामा खोन्थानायनिनो थाखायनो दाय जादों लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामब्ला बावखिनावनो दोनथ'नाय जाबाय जय बर' हारिनि